사대 사단 아직까지 있다고 신이 대창근의 নিরঞ্জন দেববর্মা তাই স্বপন দেববর্মা বর্ম মুজুখলাयै সিনি খাও ওয়ানসুগৈ বংনি ফলানো কাইটর রেডি ও সংসার তাইসার হরতুন নিসুন সরিলাই যাই রেডি সাবধান আজকে তাবু সিনি থैखांगोनाय নিরঞ্জন দেববর্মা তাই স্বপন দেববর্মা বর্ম মুজুখলাयै সিনি খাও ওয়ানসুগৈ বংনি ফলানো কাইটর রেডি ও সংসার তাইসার হরতুন নিসুন সরিলাই যাই রেডি पर 6 तारिख 2023 जों साइमानो 1996 एखौ 1996 सालाव जोंनि कुटना गामियाव जेबाबे टीएसआर फार्स्ट बेटेलियननि जवान रखबाय जोंनि ताकुक निरंजन ताकुक स्वपन ताकुक हिरामणि बरक फरक थामनो ओ जागा बेलाय कष्ट खालायै बोथारखा जों जतन साइमानो 1996 सालनिफ्राय जों आजाराव क्लास 6 7 क्लास 8 9 राव परि दङ ताबुक जों प्राय 27 बोसोरनि थाखा खायफानो जों बरकनो मुइतु खालायै बिसि ब्रुम ब्रुमनो जों अ दिनैनि साल 6 नभेम्बर अबनो जों खा दुमानि पान्दा फाने हिमानो हाय खा दुमानि साल फाने हिमानो चिनि सिमना आमचायो ओ कोटना कामियो आजराव नग रगबो आसकेने सकजा जाखा चिनि तंना जानान बागै चिनि अ आमचानि लुकुराव बेलायखेनो कष्टं खा आजराव कै बर खरकथाम थैमानि बागै बंनि फेमिलि नो जोंथ चिनि खा खामा तो बिसि ब्रुम ब्रुम नो याफारो आबनि लगी लगी जों बिचार बो जाते मानानि बरक थैमानि बिचार व्यवस्था ताऊ फरन्त उयाखो अम हायखेनो जों जे गोथां दंसाक जरातै ताकुक निरंजन ताकुक स्वपन ताकुक हिरामणि बरकनो जों मुइतु खालायनो दंनाय ते बंनि फेमिलि नो जों अम हायखेनो अ मुइतु खायमानि पान्दारावबो जों बंनि फेमिलि नो गानाव तनिउइनो बोसोरखांनि सालबो जों अ 6 नभेम्बर नो जों खामानि साल हायखायै बंनि सिमालुंग जों खुमरक बगलायनाय जों नरक साइमानो अ सिमालुंग जों बाउन्डारि रक खालायरिबायथा जों ताकु हिरामणिनि सिमालुंगबो जों टाइल्स रक आयाखै दाबुनो आजागबो थाङै फायो बिन गामियो गाय आमते हायखेनो जों बोसोरखांनि सालबो बरकनो मुइतु खालायै अ जागाव जों बंनि सिमालुंग खुमरक बगलायै जों बरकनो मुइतु तनिनाय जों जे थैया साकनो चिनि खावो जों बरकनो मुइतु तनिनाय इंकाय दिनै खा खामानि पान्दारावगत खा खामानि सालगत कक साजानाय तो कुनु कुरै जों बरकनो बंनि आत्ता हायगा बंनि फला गोसां गोसां थं थं हिनिनो जों ईश्वरनो सिरु जतन हामबाय।